सिभिल राजखान्थि दोलोनिफ्राय 22 नं कख्लाबारि बियाबनि जानो गोनां उफ्रा बिसायख'थिनि थाखाय बिजाथि महरै फोसावजानाय मन्टु बर' बिथाङा दिनै बाक्सा जिल्ला बेंगिरिनि आखायाव गावनि बिजाथि लाइखौ गथायहैनाय जाबाय। बिजेपि, इउपिपिएल आरो जिएसपि जथाय सरकारनिफ्राय इउपिपिएल दोलोनि मन्टु बर' बिथांखौनो उफ्रा बिसायख'थिनि बिजाथि महरै फोसावनायखौ लानानै मन्टु बर' बिथाङा बिजेपिनि दैदेनगिरि, जिएसपिनि दैदेनगिरि आरो इउपिपिएलनि दैदेनगिरि बिथांमोनखौ गावनि गोसो गोरबोजों साबायखर बावहरदों। जोबोद गोजोननाय मोनदों दिनै आंनि जि नमिनेशन पेपारखौ गथायनायनि उननिफ्राय आं बयखौबो जोंनि बिजेपि दोलोनि आंगोनां चिफ मिनिस्टार आरो दोलोनि आफादगिरि आरो इउपिपिएलनि दोलोनि आफादगिरिजों लोगोसे सीएम आरो लोगोसे जिएसपिनि दैदेनगिरि बिथांमोनखौ आं अननाय बावनो लुबैदों। मानो होनबा बिथांमोननि सुजुग सुबिदानि थाखायनो आं दिनै 22 नं कख्लाबारि उफ्रा बिसायख'थिनि बिजाथि जानो हादों आरो ओंखायनो बयनिसिमबो जोंनि समस्तिनि बाखि आरो दोलोनि साफ्रोमबो दैदेनगिरिफोरखौ आंनिफ्राय साबायखर बावनाय जाबाय। गोजोन्थों।